बावै ओंखाम ओंख्रि संनायाबो माथो खस्थ'थारलै। एबारसो मिन्थिदों नों ओंखाम ओंख्रि संनायनि जारलाखौ। बेबो नंगौ। जेब्ला गावनि आखाइखौ अराव हाङो होमबासो बिनि दुंनायखौ मिन्थियो। मालायनि आखाइया खामफ्लेथों खामलांथों सेवहांगार जालांथों अब्लाबो सानायखौ मोनदाङाब्रा जेब्ला गावनि आखाइया अराव नांनानै एसे खामा। थिग बिदिनो हिनजावफोरनि ओंखाम ओंख्रि संनायखौबो माखासे हौवाफ्रा बुजियाब्रा। नंगौथ' आरो जों उन्दैयाव जोंहानि आफायाबो बिदिनो थारमोन आरो गावहा जुमाय फेनानै फैसिगोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि गैयाबाबो ओंखाम लाबो होननानै बुंसिगोन। जोंहा हराव ओंखाम रानजानानै उन्दुना थाबाबो बुजियामोन। फुङावबो ओंखाम थाबियो माइरं गैयाबाबो आइया मालायनियावसो गामि बिनानै लायनानै जोंनो संनानै होफैयोमोन आरो दा बेवहायबो थाब मोनजायाबा जि रायोमोन। ओंखाम ओंख्रिखौनो थाब होआ ओंखाम ओंख्रि संनायाबो थावा होननानै बुङोमोन आरो। बावै नोंसानि बिफाया बिदिथारमोन। औथ' आरो बिराद जौ फाग्लाथारमोन। बिदिबाथ' बिराद खस्थ'यै देरदोंलै नोङो बादालि। खस्थ'यै देरनायखायनोथ' जुमाय लोंग्रा हौवाफोरखौ नुबानो गियो। आंथ' बारा लोङाना मालाबासो लोङो। होमबाबो उन्दै समाव मोननाय खस्थ'खौ गोसोखाङोबा दाबो गोजांस्रिउ मोनलायो। एसेबां गियोमोन जों हराव जौ लोंना फैनानै न'आव दुम दाखाल खालामफैगोन खोमा होननानै। मानो होननानै बुङोब्ला हराव सामफ्रामबो नांलायनायानो जाखायोमोन। जौखौथ' लोङालासिनो थाखायानोमोन। जोंबो ओंखामखौ थाब जायोमोन आइया जोंनो ओंखामखौ थाब संनानै होयोमोन आरो। बावै बे बोरायखौ थानायमोनब्ला थिगसे मानजिगौमोनलै आं दा। गैला मालाबानो गोमाबाय जोंना आफाया। गोमानायानो मोजां जादों। दाबायदियाव थानायमोनब्ला दामगौमोन एसेबां खस्थ' होदोंमोन आंनि हिनजावखौ। माथो खालामनो आरो जौ लोंनानै दावराव खालामनायखौलाय। बिफा थाबाबो बिफानि अननायखौनो मोनासै। गुबुनफोरनि बिफाफोरा गावबागावनि फिसाजोफोरनो बुस्थु होफैयोब्ला मेथाइ बायनानै होफैयोबा हाथाय बाजाराव थाङोब्ला जि गाबनो ओंखारोमोनहाय। गाबनाङा दायो दा गाबना आं नोंखौ लानानै थांगोन हाथाय बाजाराव। दा साननैसो आंनाव फैसा गैया नालायसो आं नोंखौ लानानै थांनो हायाखै। नाथाय जोंनाबो सम फैगोन माहाजोन जागोन जोंबो। ओरैबाबो 50 बिघा हाखौ मोनखाबाय। गाबोन समफोरनिफ्राय होनोसै आबाद मावनायाव। बेखायनो आंबो सानो आरो आं उन्दैयाव जिबायदि दुखु मोनबाय आंनि फिसाखौ दुखु होनो गोसो गैया। मानो दुखु होनांगौ जाखो? दुखु होआलै आं। जोंनि फिसाखौ बिराद मोजां मानसि खालामगोनब्रा। बर'नि सासे बिर जोहोलाव खालामगोन जों। गावनि फिसाखौ मोजां खालामनायनि सिगां जों गावनो मोजां जाग्रोनांगोन मिथिबाय। जाजोबगोन लासै लासैनो खालामजोबगोन ना। जोंना जुनियर टफिरामाल' फैथों होमबानो आङो माबायदि सोलायगोन नायबाय थाबानो जाबाय। मोजांनि बाथ्रा आरो। ओमफ्राय आंथ' ओंखाम ओंख्रि मोजाङै संनो रोङा। जिखिनि संदों बेखौनो जादोलै बादालि। न'खराव हिनजाव मानसि गैयाबा हिनजाव मानसि खामानि मावाबा बेसेबां खस्थ' जायो बेखौनो खायसे हौवाफोरा बुजिया। माखासे हौवाफोरनि खोथाखौ बाद दोन। खायसेफोरालाय हिनजावनि खोथा मानिबाबो हिनजावनि गलाम हिनजावनि दख'ना सुनानै होबाबो हिनजावनि गलाम। बिसोरो हिनजावखौ अननानै जे हिनजावनो सुनानै होदों बेखौ मिथिया। आरो जाय मानसिफ्रा हिनजावनि गलाम होननानै बुङो बे मानसिया जौगाखायाबोब्रा। सासे जौगानाय मानसिया माहाजोन मानसिनि हौवानि खुगानिफ्राय मालाबाबो हिनजावनि सिङाव थानाय खोथाखौ खोनाया। बै जेने थेने सानसेयाव हाजिरा मावनानै मोनजानाय जेने थेने दैलि खामानि मावनानै मोनजानाय मानसिफोरनि रावफोरासो बेफोरबायदि जायो। आरो बेफोरबायदि मानसिफोरा जौगानोबो रोङा। जेरै दं एरैनो थागोन। ना माहाजोन जागोन ना दुखिया जागोन बिदिनो थाबाय थागोन आरो मालायखौ दुसिबाय थागोन। नंगौथ' आरो दा नों आंनो ओंखाम ओंख्रि संना होनायखौबो बखिसो गारिसो मानसिफोरा हिनजावनि सिङाव थायो टफिरामा होननानै। जाय हौवाया गावनि हिनजावखौ अननानै ओंखाम ओंख्रि संनानै होयो जि जोम सुनानै होयो बे हौवाखौ जुदि हिनजावनि सिङाव थानाय नुयो दुनियानि बुरबक नरकफुरियाव जायगा मोनगोन। आरो बियो गावनि बिमानि खस्थ'बो नुफेराखै। बिदि मानसिया ना गावनि हिनजाव अननो रोंगौ ना गावनि बिमा अननो रोंगौ ना गावनि फिसा अननो रोंगौ ना गावनि बिब' बिनानाव अननो रोंगौ। बेनिखायनो बाद हो। मालाया जिखि होना मानो आं नोंनि जि सुनानै होगोन। आं नोंनो ओंखाम ओंख्रिबो संनानै होगोन। जाहाथे जोंनि फिसायाल' मोजां जानांगौ आरो जोंनि बर'नि सासे बिर जोहोलाव जानांगौ। नांगौबा बिनि थाखाय आं मानसिफोरजों हिनजावनि दाहोनाखौनो होनजाया मानो होनब्ला नोंसो मिथिगौ आं नोंखौ बेसेबां अनो। आंसो मिथिगौ नों बेसेबां मोजां नङा होमबा बादालि? नंगौथ' आरो हिनजावफोरा हौवाफोरनिफ्राय बेखिनिखौल' लुबैखायोबो। आं मिथिगौ खायसे हिनजावफोरा हौवानि अननाय एसे एनै अननाय मोनबानो बिराद गोजोननाय मोनो। खायसे हिनजावफोरासो खारलु खारला हिनजावफोरनि खोथाखौ बाद होनानै जाय हिनजावफोरा नों बायदि खस्थ'खौ बुजिनानै हौवाजों जेब्लाबो थाफायो हौवाया फैसा थाइसे गैयाबाबो हौवाखौ मटिभेट खालामो बेबायदि हिनजावफोरबो दङ जेरै नों बादालि। बेनिखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनो आरो नोंनो आरो जुनियर टफिरामनो मोजां फिउचार होनो थाखाय आं थै जुजिगोन गाबोननिफ्राय। दे होमबालाय आङो ओंखाम ओंख्रि खुरनि। जोंहा जुनियर टफिरामाव जोंनि गेजेराव देरदार दावजिनांगौ। आरो नोंथांमोनाबो जुदि नायदोंबा
नायदोंबादिलाय लाइक मोनसे होलाय लाइकआ जाहाथे दिनै 10,000 जानायनि 7,000निफ्रायनो बारा जानो रोङा लाइकआ आरो खायसेया बुङो लाइक बिबाय थायो गोसो जाबासो लाइकखौ होगोन होननानै आरे ना मा गोसो जाबा बेलाय गोसो जानानैथ' नायो मानसिफोरा 40,000 50,000 गोजोन मानसिफोरनि बिथोराव 7,000 मानसियाल' एक्टिभ जाबा बोरै जानांगौ जाखो लाइकआ हो गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो होनहरलायबाय आं आयौ हाबाब थफिराम नों बेफोरबायदि मोजां जानानै गथ'नि थाखाय खामानि मावोब्लाथ' जोबोद मोजां आंथ' बेखौनो लुबैयो मादै थांफैदेलाय बापावै थांफैदेलाय एफा गोजानाव माब्रै मोनफैगोन नोंलाय एसेबां हरावलाय हारसिंलाय हरखौ नों गियो नामा होमबाबो दा मोनानि 8था जालायबाय आरो एसेबां गोजानाव माब्रै फैखो नोंलाय थाबायलाय औ आं थाबायनानैनो फैदों आथिं आखाइखौलाय मानो हरदों थाबायनो नङाबालाय मानोबा फैदोंमोन जोंनि गामिनि दखाना बन्द जाबाय बेनिखायनो आं संख्रि आरो हालदै लांनो फैदों आरो दखानाव हराव हालदैबो हरखाया बेनिखायनो नोंसानाव लांनो फैदों आं आयौ बाला बेखौनो बेवहाय लांनो फैथारबाय आरो नोङो आं बिमाजों रायजानो हाया बेनिखायनो आं लांनो फैबाय थाबैनो हरदो एसेबां हराव बापावै आं दोनना फैगोन दे नोंखौ आंनो रावनिबो हेफाजाब नाङा आं गावखौनो नायदोंसो आं बेसेबां गोहो गोरा आं हागोन ना हाया होननानै बेनिखायनो थाबाय नोंसानि न'सिम फैदों आं आयौ होमबाबो आरो आदैया दोनैथों दे नोंखौ आंनो फिसा खामानियावनो हेफाजाब लायोबा आं उनावहाय जेबो हारसिङै खामानि मावनो हानाय नङा बेनिखायनो आंनो नाङा आं हारसिंनो थांगोन आयौ नों माने एसेबां अख्रा दे आंनो थाबैनो संख्रि आरो हालदैया हरदो हरनो गोसो गैयाबा था मानो हरनो गोसो गैयाब्ला हरगोन ना हरगोन र' हरनि आं थांफैदेलाय नों फन खालामनानैबो खोन्थाहरनो हायोमोन ना आंना मबाइला गाज्रि जानानै दं आंनिफ्राय फन थाङा फनसो फैयो बिमानाव बिबाबो बिमाया रायो होमबाबो आरो आंहा बेवहाय रायलायबाय थानो सम गैया माबार हरदो दे संख्रि आरो हालदैया न' बेवहाय सोनानै होबाय आं जागोन दे बापावै बे गथ'आ अराय सम रागा जानानै थाबाय थायो आरो बे दाउस्रि देलायाबो हरावलाय मानो गथ'खौ बाहेरायाव थिनहरनांगौ दे गावबो बिराद अख्राखाहाय बोरैबा मोनसे अख्राखाथाय आं जेब्ला बिसोरनाव थायो होमबाथाय आब' दाउस्रि देलाया टेनसनानो हां लानो हाया जालायथारोमोन आरो माथो जालायबाय थायो बिमा फिसा बिसोरलाय माथो बुंबावनो आरो बिमाया सानो मोनसे फिसाजोआ मावो मोनसे सानैजों बांद्राय मिलायलाया आब' दाउस्रि देलाया सानो एसे बुजिथों बुस्थुफोरखौ एसे टेक सोलिथों होननानै बेहा आरो माहाजोन बायदि जाजानो लुबैथारो थाम्फैया मालायनि माहाजोनफोरनि लाइफ स्टाइलखौ नुबाथाय बिराद न'आव दुखु खालामबाय थायो बियो थाम्फै देलाया मानो माहाजोन जायाखै मानो माहाजोन नङा बेफोरखौल' बुंबाय थायो बेनिखायनो आब' दाउस्रि देलाया टेनसन जालायलांबाय आरो न'आव मबाइल बायनो हायाबाथाय मालायनाव मबाइल खावनो नागिरनायबो हुदा दं बेना दाखालिबो दुमफावनिफ्राय मबाइल खावदों बापावै मा एसे डेन्जार मानसिलै र' गंसे मबाइल बायनानै होनो सांबेनो एफा उन्दै गथ'नो मबाइलबो होनाङा नामा ओमफ्राय दा सिखाव जाथोंसै मानसिया आरो होदावबाय थाबाबो जाल्ला जागोन ना बेबो मोनसे बेखायनोथ' गियो आब' दाउस्रि देलाया बुस्थुफोर होजानो जिबायदिथार गावबो थाम्फै देलाया मालाबा मोजां रायलायगोन आं थाम्फै देलायजों आंहासो ओंखाम ओंख्रिया आच्छा बादालै मोजां मोनदोंना बे न' फिसायाव थानानै उन्दैनिफ्रायनो न' फिसायावनो थानाय बेनिखायनो जेबो मोना गिदिर न'आव थानोसो बोरैबा मोनलायलाङो आं गासैबोखौबो खालामजोबगोन नोंल' मेगन मिसिनानै जुनियर थफिरामखौ ताल लाबाय था केयार खालामबाय था बाखि गासैयावबो आं दं जागोन दे बानलु बेदां बुं आं नोंनि सेरावनो दं आं जोबोद जौ फेबाय नोंनि थाखाय आङो नारें बिदै लायनि नों बेवहायनो थाथ'दे आंथ' जौ फेयाखैना नों फेयाखै होनबानो जायो नामा थाथ' नों बेवहायनो बानलु बेदां आब' जंग्लारिनि फाफ्लियावलाय मानो सोनादों बेलाय आखल गैयि बानलु बेदाङा बानलु बेदां नोंसानि न'खरनि मानसिफोरा नोंखौ लांफैगासिनो बेनिखायनो आं नोंनो नारें बिदै लोंहोनि एसे खर'आ मोजां मोनगोन नङाबा मादै हाफाङा नोंखौसो रायगोन जेबो नङा लाजियाबो गावखौनो मा साननानै लादों बियो बहा थांनो नागिरदों नोंनि थाखाय नारें बिदैनि दै सेबनानै लानानै फैनो आं थाथ' नों बेवहायनो मानो एदावबाय थादों नोंलाय लाजिया नोङो सिख्ला मानसिखौ बिदि एदावनो माथो सिखावसो मा खावनो फैदों नों आंथ' सासे मोजां सिखावसो नाथाय नोंनि आखलालाय मानो गुन्दानि नों मोजांबा आब' जंग्लारिनि आखाइखौ मानो हमनानै लादों आं सिखावबाबो आंनि आखला गाज्रि नङा
नों मोजां मानसिया आब' जोंलारिनि आखाइखौ मानो हमदों हगार आब' बेयो नोंखौ एदावदोंना एदावाखै थांफैदोलाय बे जौसो फेदों मानसिया जोंहानि आइया बुंदों जौ फेबा मानसिफोरा गुन्दा जायो आरो बेनि सायाव नोंनि आखाइखौ हमबावदोंसो बियो ओइ बानलु बेदां हगार नङाबा आखाइया देख्रुबजागोन आच्छा नों आंनि आखाइ देख्रुबनो सिगाङावनो नोंनि खुगाखौ खेबसिजोब्बालाय ओइ बानलु बेदां बे उन्दै गथ'खौ बिदि बुंनाङा उन्दै गथ'ना बेफोरबायदि गथ'खौ दाबायदिनो लेसन होखायाबा जेरै बुंनाय एरै फिननाय होनांगौ बेफोरबायदि गथ'खौ जेरै खालामनाय एरै साजा होनांगौ मा साजा होनो नोंलाय नों बायदि हिनजाव गुन्दाया जौ फेनानै आब' जोंलारिखौ एदावदोंना नोङो थांफैदोलाय बिदि नङा जौ फेनायखायसो आं बेखौ एसे थाल लादों नारें बिदै सेबनानै हैनि नों बेजों थाफाबानो जाबाय फैलाय बेखौ हमफैलाय दरखार गैया बिब'नि खोथाखौ मानिनांगौ ओइ बानलु बेदां आरो दावसोदेलाय नोंसोर सानैनिया नांलायनाङा दे आं थाबैनो नारें बिदै सेबनानै लाना फैनि मा खावनो फैदों नों आं जेबो खावनो फैयाखै नों बायदि गथ' मानसिया बे हराव बबेनिफ्राय थफ्ला लानानै फैदों बे नोंनि थफ्लायाबोथ' माबा मोनसे दङ खोमा सोरनिफ्रायबा लाबोनाय खुगा दं होननानै जेबो बुंनाङा बानलु बेदां लाजिदों नामा जौ फेनाय मानसियानो आंखौ इसिबां बखिबाय नोंखौ नुनानै आंनि जौआबो गैला आरो नों बायदि सिखाव मानसिया जोंलारिनि न'आव फैनाङा नोंनि खोथाखौनो लागोन नामा आब' जोंलारिजों फैखायो मालाबा मानि थाखाय नोंलाय मानो फैयो नोंनोलाय आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो बेबो नों बायदि सिखाव मानसिनो जुदि आं नोंनो माबा मोनसे खोन्थायो उनावबा नों मा खालामगोन आं मिथिखायो दे नों आब' जोंलारिखौ गोसो थोयो बुंनानै मानो लायाखै गोसो थोयोबा थोयो होननानै नोंनिफ्राय एडभाइस नाङालै आंनो नोंसोरबायदि थिदै मानसिनिफ्राय आंनि बैसोआसो उन्दै जादों जानो हागौ नाथाय आं गासिखौबो मिन्थिजोबो नों आब' जोंलारिखौ गोसो थोदों नालाय थोदों होननानै बुंना लानो हाया मानो एदावखुमाबाय थादों नोंहा देनां गार्लफ्रेन्ड बानायनायनि उनाव एदावबाय था मा एसे हारामि गथ'लै नोंनि थाखायनो जौआ फेगामारबाय आंना थांदो नोङो न'आव नोंसो थां नोंसो जौ फेनानै आब' जोंलारिखौ एदावबाय थादों दा थौदो न'आव थांनोसै मानि थाखाय थौदो न'आव थांनोसै थौदो बाजैया लिंहरगासिनो नोंखौ बानलु बेदां थौदो न'आव नङाबा आइया रायगोन बानलु बेदां थौदो मानि इसेबां अख्रा खालामगासिनो दं नोंसोरलाय आं गोरलैबाव नामा बानलु बेदां नै आं नोंनि थाखाय नारें बिदै सेबनानै लाबोबाय आंखौ इसेबां जौ फाग्ला साननानै लाखो ना माखो नोंसोरलाय जौ लोंनाय मानसिखौ जौ फाग्ला होननानै बुङाबा माथो बुंनांगौ नोंनि खुगाया ना गथ' खेबसे जागोन आंजों जाबाय नोंसोर सानैया नांलायनाङा ना बानलु बेदां बेखौल' लोंनानै होदो आरो बानलु फिसा नों ओंखामबो जायाखै दे बेखौ लोंनानै ओंखाम जानानै होदो आरो ओंखाम औ नों ओंखामबो जायाखै होमबालाय लाबोदो बेवहायनो ओंखामखौ जानोसै आं थौ न'आव थांनानै जाहैनो हागोन जेबो नङा बयबो जोंहानावनो जादो होमबालाय माथोबाव ओंखामा खुरहैदो जागोन दे होमबालाय फै नोंसोरबो न' सिङाव आरो थांफैदोलाय नोंबो जालांदो दे जोंहानावनो आं जाया नै गथ'आबो थांबायसो सावगालि बानलु बेदां जाथि फै न' सिङाव ओइ थांफैदोलाय जोंहानाव ओंखाम जालां आं नोंसानाव ओंखाम जानानै बिमाजों रायजानो मानो रायनांगौ जाखो जोंहानाव ओंखाम जाबालाय आंनाव संख्रि आरो हालदै बिहरदों बिमाया ओंख्रि संनो आं दासिमबो न'आवनो सहैयाखै होमबाना आं रायजाया नामा बेथ' नंगौ संख्रिखौ मोनबाय औ मोनबाय दे होमबालाय नोंसा आइया रायगोनबालाय आंलाय माथो बुंबावनो आब' जोंलारि बानलु बेदाङा नोंखौ एदावदों बेफोरबायदिथ' एदावाखै अब्लाबो खुगाखौथ' नों मिथिखायो दा बिनिखौ बियो नोंखौ गोसो थोयो मा बुंदों नों बेफोरखौ गथ' आं गथ' जानानै बुजियो नोंसो बुजियाखै बानलु बेदाङा नोंखौ गोसो थोयो थांफैदोलाय बेफोरबायदि बुंनो हामा मिन्थिया थेवबो बानलु बेदाङा नोंखौ गोसो थोयो बानलु बेदाङा नोंखौ गोसो थोयो नालाय नोंखौ हेफाजाब होयो जोंफोरखौ हेफाजाब होगोन नामा जोंफोरखौ नुबानो रायोसो बेनिखायनो गोसो थोआबा थोआ बुंनानै लाना आंनि सिगाङाव मानो लाखुमादों माखौबा आंखौ गोसो थोजानो गिदों खोमा माबायदि गथ' बियो थांफैदोलाया मा बुंनानै थांखो बियो आंखौ आरो फारसेथिं बानलु बेदां बे आंखौ गोसो थोबा मालाय आं बेखौ एक्सेप्ट खालामगोन नामा आं जाबायदि गोरोन्थि मावबाय आरो नैथि खेबनि थाखाय आं माहाजोन मानसिखौ गोसो थोबावगोन आंनि गला गोसो थोनाय नङा हाजारखि खुथार बुंनानै आंनि सिगाङाव गोसो थोयो होननानै बुंनानै लाया मानो बयनिबो गोसोखौ थुख्रा खालामनानैसो हरजोबगोन आं बे बानलु बेदाङानो जाया मानो होनोब्ला आंनि गोरबोआव मोजां मोननाय होननाय गैला दङ मोनसेल' खिथेर जायनो क्लिअपेट्राया आंनि बिफानि आथिङाव हमनानै निमाहा बिनांगौ बेनि अनगा आरो आंहा जिउआव जेबो थांखियानो गैला थाबैनो बै समखौ लाबोगोन आं क्लिअपेट्राया आंनि आफानि आथिङाव हमनानै निमाहा बिनायखौ
ओइ बमब्र नोंसोरलाय आंनि नाम्बारखौ दाननानै दोनखोना ब्लक खालामखोब्रा हिनजावाबो फन थिखोआ नोंबो फन थिखोआ बोरै जाखोब्रा आंनावथ' नोंनि नाम्बारजों फन फैयाखैलाय बे नाम्बारालाय सोरनि ओमफ्रायलाय गोदान लाबायलै आं नाम्बार गोदान बे नाम्बार गोदानखायसो थिखोदों ना नोंबो बिदि नङाब्रा आच्छा बार' थाइबानि लारु बाद हो बेफोरखौ खोनासं बिसाय खोथियावथ' आं देरहाबाय बेखौलाय बेसेबां खोन्थाबाय थाबावनोब्रा नों गावनि देरहानायखौनो फोथायनो हायाखै नामाब्रा जोंथ' जेननायखौ लाबाय थिगानो देरहानायलाय देरहादोंब्रा मानो फोथाया जानांगौ जाखो बेनिखायनोथ' आं नोंखौ बुंदों नों आंजों पार्टनाराव खामानि माव नाथाय नोंनि हिनजावनोल' दाखोन्दा दाउस्रि देलायनो मानि थाखाय दाउस्रि देलायनो दाखोन्दाब्रा बिजनेसाव गासिनोबो होख्राव खोन्था जायाना आं बिजनेसबो मावगोनब्रा आं पलिटिकेलावबो थागोन नाथाय आं पलिटिकेलाव खामानि मावनानै जुदि आं एक्सट्रा धन सम्पति माबानानै लायोबा मानसिफ्रा नोजोर होगोन ना आंखौ पाब्लिकफोरा नोजोर होगोन दाना पाब्लिकफोराबो डेन्जार जाबाय बेनिखायनो नोंजों पार्टनारशिप खालामनोसै माखासे नामफोरखौ नोंनि खालामनानै होनोसै आरो मा नांबाव नङा होमबा है नोंजों खामानि मावफानांगौबा बिराद रिक्स दङलै अमा राजा नों गावबो बोरैबा खालामनो नागिरो उनाव आंबो जामगोन सेंग्रा समनिफ्रायनो जामब्रगासिनोलै नोंजों मावफा सिगाङावबो नोंजों खामानि मावफानानै आंहा उनाव मा होनजादों नोंजों आरो दालाय मानि गैया ओइ सिगांनिया सिगांमोनब्रा दानिया दा जागोन उननिया उनाव जागोन बर्तमाननि खोथा सानलै नों बर्तमान आं बिराद गिदिर खामानि मावनायदों बर' समाजनि थाखाय मिथिबाय आरे आं न'नि मानसिफोरनो जेबो होआ मिथिबायना न'नि मानसिफोरनो आंनाव सोरबा जुथा 20,000नि बिदों सोरबा आइफन बिदों होआखै आं रावबो नाथाय नोंनोसो आं अफार होग्रोदों मिथिबाय है नोंखौ फोथायजायालै आरो पलिटिकेल मानसिफोरखौ बांद्राय फोथाया नोंबा आंखौ मा खामानियाव बाहायनो नागिरदोंलाय एसे सांग्रां जानाया मोजां ना ओइ लोगो हमनानै रायलायगोन नोंजों र' लोगो हमनानै रायलायबासो जागोन बेजों ओरैनोबा बुजिनाय नङा पलिटिकेलनि थाखाय पावारनि थाखाय बिजनेसनि थाखाय जायखौ नायनो बायो बेजोंबो लोगो जानांगोन जायखौ मोजां मोना बेजोंबो खारफानांगोन अबयसे दाउस्रि देलायजोंथ' आं हाखानाय नङा बेनिखायनो दाउस्रि देलायनि एजेन्सि थाङोबा बेनि हौवाखौ खाथियाव लाबोनांगोन नै बे अमा राजानि बुद्धिखौ ओरैनो हारसिं क्वार्टाराव थाफैयाखै आं गाजानो दासो क्वार्टाराव हारसिं थाफैनानै बेसेबांबा मोजां मोनदों आङो हाय बिराद मोजांलै माथो हारसिं थानानै बाप दा जुदि आं सेंग्रायै जाफिननायमोनब्ला थोद हाबाखौनो लायामोनलां जियानो जादोला एमएलए दारायनो थाखाय माखासेफोरखौ फुस्लायनांसिगोन जानाय नङा आरो माखासेया गुन्दै मोनाखै होननानै आंखौ कमप्लेन हरबायानो ओइ शाला बिसोरखौ थगायदोंसोमोन आं गुन्दै होगोन होननानै मा जेखौबो गोसोआव लाबाय थायोलै गुन्दै मोजां बुस्थु हरनो नागिरबा माबा गुन्दै आंहा सानदों माबा मोनसे रायजोफोरा बिदों माबा मोनसे रावनोबो जेबो होआ जेसेबां बिदोंमोन ना बिसोर गुन्दै न'स' थिखल दै सै होआ रावबो ओइ खेबसेयाव होबाबो नाम मोनाखैमोन ना बेबारावबो होआ अपना गाम बनता भर में जाय जनतासो खालामनांगोन होमबासो बुजिगोन होद बिदिबो हानाय नङा ना गोसोआ माबा मोनसे फिसा फिलाथ' होफ्लाबाय थानांगोन गेदेर बुस्थुखौ खालामनो थाखाय फिसा फिलाखौ गारबाबो बिसोर बुजिनाय नङा गुन्दैखौ होफ्लानांसिन बायदि मोनबाय आं होमबासो एमएलएआव देरहानायनि चान्स दं आंहा ना बुङो रायजोफोर गाबोन फुङाव आंनि मोजां बिबुंथिखौ नोंसोरनो होफिनगोन आं मानो नोंसोरनो गुन्दै होगोन बा होआ दे होमबालाय भिडिअखौ इन्जय खालामबाय था नोंनो अमा राजाया फन हराखै होनलाय औ हरदों बियो नोंनो माबा मोनसे अफार जासिदों नामा बाय पलिटिकेल मानसिखौलाय नोंलाय मिथिखायो दा बिनि मानसिबो अफार लानांहाय बाल्ला बियो ना रायजोफोरखौ थगायनोसो नागिरदों बेनिखायनो जों बिनि एगेन्स्टआवसो जोङो बिनिफ्राय माबा माबि फोरमान नागिरखुमाबाय थानांगोन आरो रायजोफोरनि सिगाङाव लाबोनानै दिन्थिनांगोन मालाय गिदिर आखाइ दंथारो जों बोरैलाय हालाबायनांगौ जाखो उल्था जोङो बेफोरबायदि मानसिजों लोगो जाना थानायासो मोजां नों दाबो बुजियाखै गेदेर मानसिफोरा ना गावसोरनि खामानियाव बाहायनो थाखायसो जोंफोरबायदिखौ लाफायो उनाव जोगारहरै मिथिबाय इउज जाखांबा बेनिखायनो जोंबो बेसेबांबा गिदिर मोनसे निउज चेनेल खुलिनांगोन जाहाथे गिदिर पलिटिशियानानो जा मायानो जा जोंनि निउज चेनेलखौ खोनाबानो गिनाय बायदि मिथिबाय बेखौलाय आंबो खालामनो सानदों दा फिसायैनो जागायजेनाबा जागोन नामा बेनिखायनो थगायला खालामनो जुजिथारनोसै सानबाय आं बाल्ला आं थगायलायाव गैयालै आं थगायनोबो रोङा मानसिखौ रोङिखायनोसो बुंला आं बाल्ला बै सिख्ला गोसो थोनाया बेफोरबायदिखौ रायखांबाय थानांलाब्रा मा आयौ बाला इसिबां गोबाव आरो संख्रि लायनो थिननाया नुबाय बमर नुबाय नोंनि फिसाजोनि आखलखौ मानोथो एसे गोबाव जानाय आफा नों दस्रा सिख्लाखौ गोसो थोदोंमोन नामा बाथामिस बिफाखौ बिदि सोंनो लाजिया आरो आंलाय मानो लाजिनांगौ जाखो जाय दाय मावदों बिसोर लाजिनांगौ दा आफाया दस्रा सिख्ला गोसो थोदोंमोनबा आफायासो लाजिनांगौ बाथामिस बिदि जेबो नङा न' सिङाव थां संख्रि बानलुआ न' सिङाव दोनै थां संख्रि बानलु नङा संख्रि हालदैसो जियानो जाया माने नोम्फाखौ बिदि बुंनाङा मिथिबाय आफाया आंखौ अना बिदि नङालै थाम्फै फिसा आं नोंखौ अनो अननाय मानसिया गुबुन हिनजाव गोसो थोआ
जाय गावनि फिसाजोखौ अनो जाय गावनि फिसाफोरखौ सानो बियो मालाबाबो गुबुन हिनजावफोरखौ नाया मोजां मोना नों आंखौ मोजां मोना आरो आइखौबो नों अनफ्लायोसो आं नोंखौ मालाबाबो सानाखैमोन आफा नोंदि दस्रा हिनजावबो गोसो थोनो रोंगौ होननानै नोंसोर आंखौसो गियान गैया होननानै बुङो नोंसोर सानैनावनो जेबो गियान गैया नोंसोरनावनो गियान गैयाबालाय आंखौलाय बोरै बुजायनो बाथामिस सोबागोन आं नोंखौ सिङाव हाबैनोबो हाबै जल्दि बाथामिस बेनिखायनो आं नोंखौ बुंदोंना दावसे देलाय गथ'फोरनि सिगाङाव जेबो बुंनाङा होननानै नों मानो जानला मानला खोथाफोरखौ दिहुनबाय थायो आं बेखौ खोनागोन होननानै सानथाराखैमोन दा आं आंनि फिसानि नोजोरावनो लासिंसिं जाबायना नोंलाय दाय मावदों जेब्ला जाखानांगोनथ' आगे आं मोजांबाबो गाज्रिबाबो सिख्ला समावसो थगालिमोन हाबा जाखांनानैथ' आं जेबो मावाखै नोंहासो हाबा जाखांनायनि उनावबो गुबुन हिनजावखौ गोसो थोदोंमोन दा न'आव जानो लोंनो गैयाबाबो मालाय हिनजावनो स्कुटि बायना होनो नागिरनाया हा फिसाफोरालाय उनावबाबो खोनाखागौमोन ना होमबानालाय नों मा होनगौमोन दानो खोनाखाबाय मोजाङानो जाबाय अब्लाबो दिनैनिफ्राय जेबो दाबुंसै फिसाफोरनि सिगाङाव नांलायबा न'खराव असान्ति जायो बेलाय नंखागौ बिदिसो आंना बिफाया आंलाय सानदोंमोन आफाया मोजां होननानै आंखौ अनो होननानै गावसोर आंनो जेबो होनो हायाबाबो एखनब्ला आङो सिरि थायो नांगौखिनि बुस्थुखौ मोनजोबाबाबो आं मालायफोरबायदि गाबलु गाबला खालामा होनो हाबा लागोन होनो हायाबा फंसे फंनै बखिनानै सिरि थायो आंबो दिनै मा खोनाखो आं आफाया गुबुन सिख्लानो स्कुटि बायना हरनो नागिरलायदोंमोन बै समावथ' आं गस्लाखौनो मोनाखै स्कुलावबो बहिखौनो खाथाखौनो मोजाङै मोनलाङामोन आं मोनसे खाथायावनो मोननै मोनथाम साबजेक्ट लिरनानै मास्टारजों बुजायोमोन आं ओमफ्राय आफाया गुबुन सिख्लानोसो फैसा होखुमादों मोजां मोना आं रावखौबो बे न'खरनि मानसिखौ नायनो बाबाय आं बुहुमनि गासैबो मानसिखौ जुदि आं बिमा बिफाखौनो नायनो बाबायबा आं बुहुमनि मानसिखौलाय बोरै नायनानै मोजां मोनबावनो माबोरै मोजां मोनगोन आं बुहुमाव मानसिफोरखौ दा रावखौबो मोजां मोनला आं दिनैनिफ्राय रावखौबो फिसाफोर बेखौनो जादो जेबो गैया होमबालाय माथो बेलाय ओइ बानलु बेदां सिरि सिरि जा आंलाय माथो गाज्रि बुंखो बेवहाय बेदर दं दालि दं बायदि रोखोमनि भाजा दं आरो मा नांबावगौ दे बानलु बेदां जादो दे जादो नोंलाय जाया जंग्लारि नोंसोर जाग्रोदो दे बिदिबालाय जोंबो जाया नै आंहा जाबायानो आं जाया मोनसे खामानि मावदो जंग्लारि नोंबो नोंनि थोरसिखौ लानानै बेवहायनो जाफैदो जागोन दे हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आसा खालामो नोंथांमोना बांद्राय गाज्रि मोना आरो जोंनाथ' बाक्सा डिस्ट्रिक्टनि अडियन्सफोराथ' दिनै नुनाय नंला आसा खालामो गासैबो मोजाङैनो थागोन आरो जायफोरा नायनानै मोजां मोनो बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो गोसोबा खालामहरदो आरो लाइक खालामनो दाबाव लोगोसे जोंनि स्ट'रिया बेफोरबायदिनो लासै लासै थांबाय थागोन जेब्लासिम जिउ दं जेब्लासिम बे बुहुम दं अख्रां दं हा दं अब्लासिम नोंथांमोना लासै लासैनो नुलांबाय थागोन दे होमबालाय